नङा नै जानिया बारियाव जा मोजां लेस्रि जाना दं ओमफ्राय बेखौ मा होनो राजमा ना मायो हा राजमा बेगर आरो नै गोथां ओमफ्राय नै लेस्रि माखाया जा मोजां दा आङो नोंसोरो खिथिलांबाय थानोसै ओमफ्राय उनाव लेस्रिखौ उनाव जोङो खानसै आरो ओमफ्राय नै इबो राजमा बेगर जा मोजां जाखादों नै इबो खाजासिनो नङा ना ओमफ्राय नोंसोरथ' राजमा बेगरखौ मिथिखागौ ओमफ्राय इखौ मा होनो फोरानना उनाव दैयाव सोमना दोनबाय बयबो ओंख्रि जाजायो आरो आं जायो आरो ओमफ्राय नै इथिबो जादों आरो नै गाइस जा मोजांखा नै नाथाय मोस्रोमानो दौसो जादों नै आयु मोस्रोमानो हाबलांबाय नै जा गेदेरखा नै आयु फिसासो नै इबो वाव मोजांथार आरो नै गाइस हायावनो मा मिथिगौ नोंसोरलाय नै खैथा गेदेर राजोब्बाय माना दा जोङो खानोसै आरो बेफोरखौ गेदेरखौल' खा खाबाय दं आरो दा आङो बिदिबो नाङा फैफाजोबगोन बिफाङा बिलाइफोरखौ खा गेदेरखौ खाबानो जायो इखौबो ला समाय Baba mantu suka lebih ke. Pusing nih. Nah, istemnya kasih gue berpuasa na. Dia puasa kalian mangi pakai. Gede-gede kelukak. मोजां हालै ओमफ्राय बेनि उनाव जोङो दा फोथाराव थांगोन आरो बेनि खाखांनायनि उनाव नै दा जोङो इसे मोनबाय आरो लेस्रिखौ ओमफ्राय नै नोंसोरथ' नुखादोंआनो लेस्रिया बारा माने बिलाइयानो गैया नै रानखाजोबनाय ओमफ्राय थेवबाबो जा मोजां थाखायो आरो नै दासो दा खाबाय नालाय टाइमाव लायसिगोन आरो बा बुरजा नै इयावबो नै फिसा थायखाबायानो गाइस नै फिसा थायखाबाय ओमफ्राय इयो साननै सानथाम उनावनो नैदि बायदि जासिगोन आरो इसोर बायदि सल' बायदिबा जोङो बेनिफ्राय थांथ'नोसै ओमफ्राय आङो जबा बिबारखौ मोनसे लाना फैबाय आरो खोमायाव थेबना लाबाय ओमफ्राय दा जोङो मा होनो फोथाराव थांगोन आरो एकदम माइफोरा माने बया माने लेथ्रा जायाखैमोन एबार मोजां जादों ओमफ्राय माबा एम्फौआनो बोरैबा लेवनो इयो माबाजोब्बाय आरो ओमफ्राय दा मानसिफोरा दानो हाजोब्बाय आरो मानसिफोरा जोंनि गामिनिया हाजोब्बाय आरो दानो मोनाबाबो थेबाबो ओमफ्राय उनाव मोनगोनबो जानो हागौ ओमफ्राय जोंहानियाबो थेबाबो जायो एबार गायासै बेलेगनो होदो हाजोना मा जायो ओमफ्राय बै ससेनि एसे गोजानाव फख्रि माबा माइ गायग्रा गेदेरथार दं आरो बेयाव जाथ'वाखै आरो बारा ओमफ्राय दा आङो जबा बिबारखौ लानानै थोदोंबा आङो लिस्टिखौ दोनना फैनोसै फोथाराव मोनफैबाय नै जागिदिलानि माने लामाथि जों फैबाय नाया जा मावखादों फिसानो ओमफ्राय दा जोङो खना माने ओयो
जायखिजाया मा मिथिला ओमफ्राय बेयाव फैबाय आरो जोङो माइ हानायखौ नायनो फैलायबाय मानखाबाय बाल बेबायदिबा जोङो थांबाय थानोसै नाखौसो हमनो लुगैबाय नाथाय फख्रि नङाना बियो माबा दंग' नङाना बियो फख्रिसोना बेनोथ' आरो नङाबा नुयालागै जागोन ना फख्रिया ओमफ्राय मानसिनो हाजोबाय आं नोंसोरनो खिथिहरनोसै आरो एम्फौखौनो गिजोबना आं नोंसोरनो खिथिहरनोसै र' हाजोबाय गाय हाजोबाय नैथिनिखा बै नैथि दं र' मोनसे ओइनिखौ हायाखै गोजौ नै गाहायनिखौ हादो नैखौ ओमफ्राय नैथ' नै बोरैबा जाजोब्बाय इफोरो ओमफ्राय दा आङो नोंसोरनो आं गेलेनोसै आरो नोंसोर थाबाय थादो ओइ रायजागोन सं माइब्रासो आयंजों रायजागोन आइया आयंजों रायजानो लुबैदों नोङो नोङो रायजाखागोन माइब्रा फिथा जाग्रासै kasih baik naik kan दायो आङो जना दं आरो माइया बेरायनो थांनानै आंहा जोजालांजोब्बाय आरो बया मानजोबखाबाय आरो ओमफ्राय दा जोङो बेयाव जना दं ओमफ्राय नायबाय दं बै ससेयाव नोंसोरो नुहरगोन ना नुहरा आं खेबसे खिथिनायनोसै नोंसोर नुहरदोंबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बै सिङाव एकदम मोजां दं आरो ओइ गोजौ नुदोंमोन ना दहाय सिङाव खानायानो लेथ्रा जाजोब्बाय आंना बै गोजौखौ हाथ'वाखै नुदोंना नोंसोरो जोंहानिबा नायहर नुवासै आरो गाइस आनैया हारसिं माइ रोगाबाय दं र' नोंसोरो खाथियाव फैबा नुगोन नै फैबाय दं बोरो मोसाखौ खिथि होथेलायना दे मोखांखौ खिथि आइसो खिथियाबो माइया मोजांथार जादोंहाय दा जोङो थांबाय थानोसै आरो फोथारनिफ्राय मानजोब्बाय आंना बेबायदिबा जोङो दा थांबाय थानोसै लेमजोब्बाय आरो गाइस माने माइफोरा एबारनिया मानोबा लेमजोबथारदों मानोखि एम्फौनि आटेक फैजा आं नोंसोरनो जोंनि साइडनि लेमजोब्बाय आरो आं नोंसोरनो खिथिनि लेमजोब्बाय नै थ' जा थांनोसै होमबा नै आं खिथिलांबाय थानोसै नोंसोरनो गैखाला ओमफ्राय दा जोङो दा फख्रि बारनोसै आरो ओमफ्राय नै जानि माने आयंनि बिफां मा जाना दं नै आंनि निउ दसा नै गाइस नै सवालि इहा नै आंनि निउ दसा थोरै बायदिबा थांसै नुसोजोब्बाय बेरेबासो जादोंमोन दा गैला गाइस
Ui, ya kita kamen beda bahasa apa? Ayu, cium. Coba dah zengem, no tangi kai tansai. Ayong lani no menpeng zabai ada zengem ni. Badi no dong ada. Coba. Ni sana thai su bifang no. Ini. Coba sangsi bedi bah. Hey. Trời anh ạ, đã sớm bay đi gần điện, ta tài má sẽ cũng vừa lấy đấy.